लोगोफोर दिनैसो दै जायबा आंनि सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौ नुवाखै थांनानै नायथां लोगोफोर लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनदों। मानो भिडिअ हगारनो हायाखैमोन होनबाथाय भिडिअखौथ' लोगोफोर बानायदोंमोनानो आङो ओमफ्रायथ' मेम'रि फुल जाना होबायलै माने मेम'रि फुल जानानै भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन आङो ओमफ्राय मबाइल बायब्रबनासो दिनै भिडिअखौ हगारनाय जाबाय आरोना दिनै माने बै मोनसेखौ मैया हगारनाय जादों समफोर बायनो थांदोंमोन लोगोफोर मा बुंबावनो जेबोथ' बायनो रोङायानो मबाइलखौनो गंब्रै बायखाबाय आङो बोसोरनैयावनो गंब्रै लोगोफोर बेबो मानि थाखाय मेम'रि फुलनि थाखाय माने ओरैबायदि फट' भिडिअ दङ आंनियाव दा डिलिट खालामनो बोरैबा मोनो ओमफ्रायथ' मेम'रियाथ' एक्सट्रा दंखायो बायनाय होआ आरोना बिराद प्रब्लेम बेनिखायनो मबाइलखौनो गोदान लागारगारबायलै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ गुसुं जागोन दे मानो होनबा लोगोफोर मैया भिडिअखौ सानसेया बानायदो आरोना ओंखामखौनो जालायाखै आङो मोजाङै मेगन मोदै ओंखारलायलांदों थेवब्लाबो आं बानायनो गाराखै आरोना भिडिअआबो गोलाव जाहैबाय नालाय बिनि सायाव आरो इडिट खालामनायावबो ओरैबायदि गोबाव नांगौ आयौ आरोथ' लोगोफोर थाम्बनेल बानायनायाव ओरैबायदि गोबाव लाखादों आयौ गाबहां गुबहां जालायदोंमोन आं मैया लोगोफोर थाम्बनेलखौ बानायनायाव बिथिंजाय नेटाबो ओरैबायदि स्ल' आयौ थेवब्लाबो मैया हगारगोन होननानै हगारथारदों आरोना लोगोफोर सानसेया ओमफ्राय दिनै बोरैबा खर'खौ साहाहां मोनदों आरोना मेगनखौबो बोरैबा मोनगासिनो बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे दिनै भिडिअआ गुसुं जागोन आरोना जेथिंबो प्रब्लेमलै लोगोफोर दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो आरोना गुसुंबाबो नायसाबदो मालाबा मोजाङै लाबोनोसै ओरैबायदि गाबखादों बिबारि आब'आ मैया जोंफोर खबर लानो थांनायाव बोरैबासो मोनबाय आङो अबाव थांमारखौ बिग्राय गुमैया हा बेनोथ' आरो पुलिसफोराबो नागिरदों बालाय मानोथ' दासिमबो नागिरना होनो हायाखै मिन्थियाहाय ना अबावबा दिल्ली मुम्बाइफोरावसो खारना थाहैबाय आं हमनानै हालाहाय बेनोथ' सानैबो ओरैबायदि गाबो माने बिमायाबो गाबो बिथिंजाय हिनजावबो गाबो गाबा मा दोनै गावनि हौवाया गोमाबा मानो गाबा जानो जेनेबा बिग्राय गुमैया जुदि अबावबा खारमारदोंबा हिनजावफोर लाना खारबाय बायदोंबा बिराद गोरोन्थि जागोनलै बिनिया बिदि थांनाङाथ' आंनिबा बिदि थगा होनाङाना बिदि नङाबो जानो हानाय दिनै गासैबो बेफोरबायदि जाजोबा आंबोथ' बेफोरबायदि सानथारा गुमैखौ थेवब्लाबो आरो ओरैनो साननाय नायदों जेनेबा सोरबाफोर बुथारना बा मायबा खालामना दोनबाबोथ' खबर मोनगौमोन ना एथ' नागिरबाय मोननायानो थाङाखै बेनोथ' जेखिजाया दिनै नोंखौ नायनो फैगोन ना बे आंखौबा फसायगोन ना फसाया रियेलाव मानो फसाया जानो नों माबा असाइस नामा आरो नों बिदि गस्ला गानना थानाङा दख'ना गान जागोन दे आब' आं दख'नाखौनो गानगोन सानखादों दे अब्लालाय नापे बारा गोबाव गैला बिसोर मोनफैनो नों दख'नाखौ गानखादो आरो देलाय एसे काजल लिपस्टिक फोनबानो जाबाय मोजांसिन नुनाय बायसि इसबा काजल लिपस्टिकखौनो फोननो बासै आङो दे काजल लिपस्टिकखौ फोनाबाबो दख'नाखौ स्राय गानना थादो दसेबाबा बिसोर मोनफैसिगोनानो औ जागोन दे आब' दे ओंखारहोलांदो आरो जागोन दे आब' बे जिबनाव मा खालामबावनो जायखौबा मोननो लुबैयो बेखौ मोननानै थाङा माथो माने बे जिबनाव ना सान्थि होननायानो गैया आंनाथ' बांसिन गैसिना उन्दैयावनो बिफा थैजाबाय बिथिंजाय आइयाबो हाबा जाबाय एथ' मोजाङैनो सोलिगासिनोमोन साला फाफि गुमा खफ्रि आदा नोंखौबो गोसोखांबा बोरैबा मोनो आङो उन्दै समावथ' बेसेबा अनोमोन उन्दै सम नङा सेंग्रा सिख्लाया लोगोजों बेसेबा अनलायलायना थायोमोन नाथाय नोङो देरनानै मानो एथ' गाज्रि जालांनांगौ आंखौ देथारदोंमोन नोङो गुमा खफ्रि आदा जोबोद दुखु मोनो आं नोंखौबो गोसोखांबाथाय नों आंखौ मानो देथारनांगौ गुमा खफ्रि आदा नों जुदि आंखौ बिदि खालामामोनबा नों आइजों देथारजायामोन ना नों थैयामोन ना थेन आंखौ बासायनायखायसो आं बासिबाय नाथाय नोङो आरो आंखौ बियासो फानहरलायदोंमोन आसुरित आंनि फिसावा नों अबाव थांमारखौ आबा आइ बिग्राय मा नों बिमाखौबो इसेबो गोसोखाङा नोंनि फिसाजोखौबो नों जोंफोरखौ नागारना अबाव थांमारखौ आबा आयै नोंना लोमजानाया एसे मोजां मोनबायना आयै खर' सानायखौ आंनि खर' सानायखौ बादो आबा आदाखौसो नागिरनांगौमोन आयै आदाखौ दा अबाव नागिरना मोनबावनो दाबा आदाया मा जाखो अबाव थांखो गिरा नङा गोबां नागिरबाय पुलिसाबो नागिरबाय नाथाय मानसिखौनो मोनासै आंनि आबा अबाव थांमारखो आंनि फिसाया मा जामारखो आयै नों जुदि बिदि गाबबाय थाबा जेबो जाया लोङालाफायनो गाबबाय थाबा नों मा जागोन आयै नों जुदि माबा मोनसे जाबा जोंहा मा जागोन हा ओरैनोबा आदायाबो गैला आफायाबो गैला आयै लोमजानायखौ एसे मोजां मोनबाय ना मोनाखैबा आं मुलि लाबोनि गरसे
लोमजानायखौ मोजां मोनाखै आबा। र' अब्लालाय आं मुलिखौ लाबोनि आरो बे बाजैयाबो लोमजाहां मोनदोंमोन होनना। आयै बिदिबा माबोरै जानो? मोजाङै जायाबो लोङाबो उन्दुआबो खालि गाबनायल'थार। औ आंबो दुखु मोनदो आयै, थेवब्लाबो बिदि जाया लोङालासिनो थाबा बोरै जानो? र' आयै आं नोंनो मुलिखौ लाबोना होफैनि, बिनि उनाव एसे लाल साहा फुदुंना होगोन आं। खर' सानायखौ एसे मोजां मोनो खोमा। आरो बाजैनियाबो खर' एसे सादों होन्दोंमोन, बिनाबा हामबायना हामाखै? मिनिसोरां, पुलिसफोरा मा होनबावखो? नों दहाय खबर लागोन होननाया? माथो बुंबावनो बाजै, आदाखौ मोनबाथ' दासिमहालागै खबरानो मोनगौमोन। बिहामजो, नोंहाबो माथो खर' सादोंनो लोमजाहांहां मोनदोंनो। मुलि जा बिहामजो। आरो दहायबो ओंखाम जायाखै नोङो बिहामजो। खबनैसो जा बिहामजो। आयै बाजै, आं नोंसोर सानैखौबो नायनोनो हाला, बोरैबा मोनजोब्बाय। अननानै नोंसोरो ओंखाम जा आरो बिदि सानफ्रोमबो एथ' गाबबाय थानाङा। बिदिबा बोरै जानो? हाया मिनिसोरां, गोसोखांबाय थायो सानफ्रोमबो। 24 घन्टा एनि टाइम जानाय लोंनाय उन्दुनाय माने। हरावथ' उन्दुखौनो लांला आङो। मा जाबावगोन मिनिसोरां, नों सादा अबाव थांमारगौ? माने बिदि बियो जोंफोरखौ जेबो सोङा हौवानो खिन्थालासिनो मानो थांनांगौ बियो? माबाफोरसो जाबाय, आं जेबो हमना मोनला मिनिसोरां, आं जेबो हमना मोनला। औथ' बिहामजो, आंना आबाया मानो बिदि जाखो? इसोर नुवाखै ना मायो? आंनि आबाखौ न'आव फैफिनहोदो जेरावखि गैया मानो। खेबसे नुबाबो गोजोननाय मोनगौमोन गोसोखौ, खेबसे। औ आयै, खेबसे नुनायबाबो गोजोननाय मोनगौमोनथ' आरो ससे नुबाबो। नाथाय गैया, सिमाङावल' नुयो। सिमांखौनो मोगथां साननानै गोसोखौ मोजां मोनलायो। नाथाय सिरि मोनबा नङा, बियो सिमांसो। बेखाय नों मानो बिदि नागारलांखो जोंफोरखौ? दे बाजै, नोंसोर जिरायथ'। आं नोंसोरनो मुलि लाबोना होफैनि। ओमफ्राय नोंसोरना खर' सादोंना, आं नोंसोरनो लाल साहा फुदुंना लाबोनि। दे जिराय नोंसोरो। नंगौ, आं मिन्थिगौ बिसोरनि दुखुखौ आं मिन्थिगौ। आंबो दुखु मोनदों। नाथाय बेफोरबायदि थाबाय थाबा बिसोरनियाबो बोरैबा जालांगोनलै, डिप्रेसनाव थांगोन बिसोरो। बोरैबा मोनबाय आं नुनानैनो। बिथिंजाय अनसुलि नानियाबोसो गाबो। आंबो गोसोखाङो आदाखौ। नाथाय आइ आरो बाजैना बांसिन। बिसोरखौ दा आं नायनोनो हाला। बिसोरनि थाखायनोथ' आं थाङाखै दासिमबो रुमावबो। आं थांबाथ' बिसोरखौ सोर नायगोन? सानैबो जेनेबा हुस गैयि बायदिसो जाना दङ बिसोरो। दिदोम, दिदोम, नै जोंफोर सफैबाय। सफैबाय दे हामबाय दे। जमुना, नै आलासिफोरा सफैबायलै। फै न' सिङाव नांलाया दे आदा, बाहेरावनो जगोन। बाहेरावनो सान्दुं दुंदों माथो। औ दा गोजां बोथोर ना, सान्दुङाव जिरायनासो मोजां मोनोना। नंगौथ' आरो। सफैबाय। दे हामबाय दे। फै न' सिङाव। आयु, न' सिङाव लिंना लाबोनोबो रोङा होमबा? मालाय बाहेरावनो जिरायोनो। औलै बाजै, बाहेरावनो मोजां। बाहेरावनो जिरायनोसै दे, सान्दुं ज्रोम नांदों माथो। अबाव खैनायखौ खेबसे नायगौमोनलै। र' आं लिंनि र'। नापे, ओइ नापे। बैलाय जोंना खैनाया फैबाय। मोजाङानो दे। माथो बाहेरावनो गसंबाय थाबाय। फै न' सिङाव। बाहेरावनो जिरायगोनलै नानि। दे अब्लालाय सेर लायनि र'। सेर लायनि र'। नुनायावथ' गाज्रि नङा दारि थाबाबो। दारिखौ सिनबा आरो बांसिन साबसिन नुगोन। मोजाङानो माथो, हेन्डसामानो नुयो। आंनि बैनायखौ नुना बोरै मोनखो? मबाइलावसो नुदोंमोन, मोगथाङावथ' नुवाखैमोन नोंसोरो। मोजाङानो दे। आंना बैनाया जोबोद अनगोन नोंखौ, मिन्थिगौना फंबाय? दाथ' सालथिसो जासिगोन नङा होमबा? आंना बैनाया खिन्थु मावनाय दांनायावबो आखा फाखा दै। दे हाबाखौ जिखि जाया मागोफोराव मोनजाबानो जासिगोन। ना मागोनि सिगांनो लाङो मिन्थिला आरो, दा नै बरासो मिन्थिसिगौ। दे लांनायालाय जागोन दे। ओमफ्राय सालथिनि मुङालाय मा मुं? आंनिया बिजय। दे मोजाङानो दे। फैनायखाय जोबोद गोजोननाय मोनबाय। दे एसेया लाबोनाया मा जाखो? फंबाया खिन्थु दिनै हरबा दिनैनो लांगोन दे। बिसाबो मानसि गैया जाहैबायना न'आवबो, बिफाल' हारसिं। औ दे दा रायज्लायनोसै। दे नोंसोरा रायज्लायबानो जाबाय दायो। औ सालथि, दायो मोजाङै रायज्लायनोसै।
दिनै बिग्राय गोमानाया बोसोरनै जाबाय। थेवब्लाबो नोंखौ बावनो हायाखै। नोंखौ गोसोखांनानै गाबो आं, मिन्थिगौना बिग्राय? गाबबाय थायो आङो। बे बोसोरनैयाव नोंनि फिसाजोआबो एसे देलायलांबाय, सिख्लायानो जासिगोन। नों अबाव थांमारखो बिग्राय? बोसोरनै जाबाय दिनै, बोसोरनै नों गोमानाया। नोंखौ दासिमबो नागिरो आङो। बाजै, नायमोन पुर्निमा, बाजै सकआव थांगोन होनना दहायो। आङो ओंखारबायानो, नोंबो ओंखार। गजा सकआव थांगोन होननानै नों आंखौ लोगो हमदोंमोन न'? बावलायलांदोंमोन आङो। माथो बुंबावनो आरो पुर्निमा, बिग्रायखौनो दासिमबो गोसोखांबाय थायो आङो। दिनै बे गोमानाया बोसोरनै जालांबाय। थेवब्लाबो मानोबा सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो। बोरै बावनो हानो दे आब', गावगायनि फिसायखौ बोरै बावनो हानो? आसलथे बाजै, बिग्राया दे मा जामारदों? बेखौनोथ' सानै खर' गुदुं जायो आंहा पुर्निमा। बेथ' बेंकआवसो फैसा दिहुननो होनना थांदोंमोन, बिदिनो फैनायानो थाङासै। मिथिला आरो इसोरासो मिथिगौ बेजोंबा मा जादोंमोन। दे बाजै, बेफोरखौ सानबाय थाबा बांसिनसो खर'खौ गुदुं मोनगोन। बांद्राय सानबाय थानाङा। दे बाजै ओंखारदो। थांनोबो गोसो गैयामोन आं पुर्निमा, नाथाय दा नोङो ब्रा लोगो हमबाय नालाय थांसै। बाजै एसे एनै बेरायग्रा जादो नोङो। बेरायबाथाय हाजारबाबो एसेबाबो टेनसनफोरा खारगोन ना। खारालै आंनिया मानो बागै। एसेबाबो खारगोन दे आब', थौ दे ओंखार। बिदि नों जिरायना थाबाय थानोसै आरो। अनसुलियालाय बियो मालाय ओंखारगासिनो। दे थां बाजै नोंबो ओंखारहै। र' अब्लालाय न'आवबो थांनांसिगोनलै पुर्निमा। गाबोन नङाबा समफोर थांसै। आइयाबो हारसिं जायोना। मिनिसोराङा दङ देनाय। बिदाया गोमानायनिफ्रायनो थायासै बेबो बेसेरा। माबा सिमां लानानै गुवाहाटियाव रुमाव थाहैदोंमोन, नाथाय बिदाया गोमानायनिफ्राय न'आवसो थाग्रा जाबाय। जोंफोरखौनो बोरैबा मोननानै नागारनानै थायासै बियो। जोबोद मोजां बाजै, मिनिसोराङा आंनिबा जोबोद मोजां। औ मोजां, बिदायाबो मोजांमोन बिदिनो। दे बाजै थां ओंखारदो। दा आरो दसेनो मोनागोन, सानबा गुसुंना, फैनायाव गोजांगोन। र' बाजैखौ नुबाथाय दुखुसो मोनो आङो। मानो बावनो हानो दिनै? बोसोरनै, बोसोरथाम, 10 बोसोर, 50 बोसोर जाबाबो बावनो हाया। गावनि हौवाखौ बोरै बावनो हागोन दे?